आङो बे फोथारखौ बेखेवनो थाखाय आखायाव लाबाय जे दिनै 12 अक्ट'बर बे दिननिफ्राय जागायनानै जोंहा 24 अक्ट'बरसिम जे बे गेलेनाया जाहाथे मोजाङै मोजां जाहाथे खुंफुंलांनो हागोन होननानै आं आसा खालामदों आरो बयबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे गेलेनायाव जे मोनफ्रोमबो हाबायावनो जाय हेफाजाब होफैयो बेखौबो खावलायदों आरो मोजाङै मोजां खुंफुंलांजागोन होननानै आङो आसा खालामदों बेखौनो जे आसा खालामनानै दिनैनि नैबे जे सेथि जे जागायजेननाय जे फोथार बेखेवनाय बे हाबाफारिखौ आङो दिनै बे फिल्डखौ बा फोथारखौ बे गेलेनाय बे खुंगुरि गामिनि फैलाव फोथाराव जानो गोनां बे कनकेश्वर नार्जारिनि बे गिबि जे फोथार बेखेवनाय हाबाफारिखौ आङो बेखेवबाय होननानै फोसावनाय जाबाय। गोजोन्थों। खावलायनाय बादियै जे गावनि बिबानखौ लानानै गोथार गेलेग्रा फोथार जे बेखौ बेखेवनानै होनायनि थाखाय आङो रायसानि जानानै जोबोद जोबोद गोजोननाय आरो साबायखर बावनायखौ जासिहरबाय।